नै सानाव केक बानायनो फैदो लोगोफोर बाबुनि हेपि बार्थडेआव सना खालामबाय आं लेपिस ओमफ्राय नै लोगोफोर दा मोनफैखांबाय आङो सालबारिनिफ्राय मोनफैखांबाय आरो आङो ओमफ्राय आङो मा लाबोखो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो नागिरबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै बेलुनखौ लाबोबाय आरो ओमफ्राय केन्डेलखौबो लाफाखाबाय आङो ओमफ्राय नै एसे दङ हेपि बार्थडे लिरनाय आरो बेखौबो लाबोबाय दिनै आथा मोनसे ओमफ्राय नै केन्डेल ओमफ्राय बाबुनो मिठाइ लाबोदो पेकेटसे नैखौ बेनो आरो स्लाइस पेकेटसे स्लाइसखौ जानो मोजां मोनना इयो ओंखायनो लाबोबाय स्लाइसखौ ओमफ्राय आङो लोगोफोर ओमफ्राय आं सना सरासे लाबोदों ओमफ्राय आं सनाखौनो बारा गानबांखाया नालाय बबावबा थांबासो आं गानो सनाखौ बांसिनानो गाननाय जाया नै सनाया लोनसे बेबायदि आरो सनाया ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय सनाखौ आंनिखौ टिक्लुक्लु थानाय सनायाबो फिसासानो ओमफ्राय मम' जालायनोसै लोगोफोर मम' पेकिं खालामना लाबोबाय मम' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोसे बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय लोगोफोर